पार्लियामेन्टआव सानथामनि जर'खा जथुम्मायाव दैखांजाबाय मोनथाम बिल ल'कसभायाव दैखांजाबाय आइजो संरैखाथि सोदांनाय बिल आरो बियाब फिन दाफामनाय बिलखौबो दैखांनाय जाबाय ल'कसभायाव मिरुजों खुंजानाय ओनसोल आयेन सोदांनाय बिलखौबो दैखांजाबाय दिनै शुक्रबाराव मोनथाम बिल दैखांनायखौ लानानै गाहाय सदनाव भट होनाय जायो ल'कसभायाव मोनथाम बिल दैखांनायनि फारसे सा 207 एमपिआ भट होयो उल्थायै भट दानहोयो बेरेखानि सा 126 एमपिआ 15निफ्राय 18 घन्टानि सावरायनायनि उनाव शुक्रबाराव 3 रिंगायाव जागोन भटआ मोनथाम बिलनि मादाव बियाब फिन दाफामनाय बिलखौ लानानै सोंथि बेरेखानि बे बिलनि दारै ल'कसभायाव एमपिनि अनजिमाया सा 850 सिम बांनो हागौ मख'जाथावना दि 33 जौखोन्दो मासि संरैखाथि जागोन आइजोनि थाखाय 2029 निफ्राय बाहायजागोन बे खान्थिया आरो आसामाव ल'कसभानि मोन 3 मासि संरैखाथि जागोन आइजोनि थाखाय विधानसभायावबो मोन 61 मासि आइजोनि थाखाय संरैखाथि जागोन आरो 2029 आव गंसे हादोर मोनसे बिसायख'थि जागोन मोनसे समावनो जागोन ल'कसभा आरो विधानसभानि बिसायख'थि 3 बोसोरारि जागोन आसामाव सरकारा आरो ल'कसभा आरो विधानसभायाव बांनो हागौ आइजोनि थान्दै It is anti-national only, as he said. ये खुफिया लोगों की गुप्त योजना है और महिला आरक्षण के खिलाफ नहीं है लेकिन जो जल्दीबाजी है जिस तरीके से लाया जा रहा है उसके खिलाफ है महिला आरक्षण के पक्ष में बाकी और बिलों के खिलाफ है समाधि See, we the entire opposition have already decided to oppose the bill. We support the women's reservation which have already been passed by the Lok Sabha, both houses of the parliament, and that has become the part and parcel of the constitution. Now the government is